गेलेमु फारसे लाइमोनफोरखौ थुलुंगा होदों समाज सिबियारि प्रफेसर राहुल नार्जारिया। बायदि समाव बायदि समाज सिबिथाय हाबाफारि लाबोनायनि उनाव बे खेबाव गेलेमु फारसे लाइमोनफोरखौ थुलुंगा होदों प्रफेसर राहुल नार्जारिया। नार्जारि फार्मनि बानजायनायाव गसाइगावनि बनगावआव मोन 8 हानजानि भलिबल बादायलायनाय। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों फिन खनसेबाव नार्जारि फार्मनि बाखनायथाव खामानि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बनगाव गामियाव नार्जारि फार्मनि बिगोमा प्रफेसर राहुल नार्जारिनि मददजों उत्तर पूर्वांचल लक्क कल्याण समिति कक्राझार शाखा आरो बनगाव देंखो क्लाबनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों मोन 8 हानजानि बुलुर बादायलायनाया मैयानिफ्रायनो जागायजेनो। मख'नो गोनांदि बे बुलुर बादायलायनायाव बनगाव ओनसोलनि गोबां खाथि खाला गामिनि लाइमोन क्लाबफोरा बाहागो लायो। मख'बावनाय जायोदि प्रफेसर राहुल नार्जारिया थांनाय माखासे दानफोर सिगांनिफ्रायनो जमदुवार ओनसोलाव थाद'नाय गैयै समाज सिबिथाय आरो गोरिब सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय बायदि हाबाफारि लाबोबाय थादों। जर'खायै गामियारि ओनसोलाव जिउ खुंनाय सरासनस्रा सुबुंफोरनि देहा जोथोन लानायनि थाखाय गोबांथार खेब बेसेन नाङै देहा सिबिथाय बादा खालामनायनि अनगायैबो माब्लाबा रांखान्थि मुलाम्फा जौगाहोनो थाखाय गामिनि रायजो राजाफोरनो अमा फिसा दाउ जोलै राननानै होबोदों। लोगोसे बोथोर नायै बोथोर लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे थुलुंगा होनो थाखाय गामियारि लाइमोनफोरनो फुटबल आरो भलिबलनि गेलेग्रा मुवा बेसाद जगायनानै होनायजों लोगोसे गेलेमु बादायलायनाय हाबाफारिबो खुंबोदों। बेबायदिनो दिनैबो प्रफेसर राहुल नार्जारिनि दैदेननायाव साननैनि हाबाफारिजों मोन 8 हानजाखौ लानानै भलिबल बादायलायनाय खुंनाय जादों। बुलुर बादायलायनाय अर्थात भलिबल जे बादायलायनाय बे बुलुर बा भलिबल बादायलायनायाव टोटेल जोंनि बे 8टा गामिनिफ्राय अर्थात बे जोंनि खाथि खाला बनगाव एरियानि बल्लामजरा बेबायदिनो बांथिजरा 8टा गामिनिफ्राय गेलेनो फैनाय जोंनि गासैबो बे लाइमोनफोरा मोनसे रंजानाय मोनसे मोनदों जे बे ओनसोलाव मोनायाव मोनसे भलिबल खेला होनाय बिनि थाखाय मोनसे बिसोर आरो गोसोआव एक्सट्रा एनार्जि मोनदों आरो मानो होननानै बुङोब्ला बेबायदि खुनुदिनो बे हाग्रा ओनसोलाव सान्थिखौ मोनाखैमोन बा बे सान्थि परिबेसखौ मोनाखै। दा दिनैनि समाव जोंनि बे गोजोन बिटिआर जे दानायाव बिथांमोननिबो माखासे बिहोमा थागोन आरो बे हाग्रा ओनसोलाव थानाय जे जोंनि प्रतिभा अर्थात गेलेनो जे गोरों जोंनि गथ'फोर दङ बेफोरखौ जोंनि रेफारिमेन बिथांमोनहा दिनै नायदों आरो बिथांमोनहा बुंदों जे बे ओनसोलावबो जोबोद माने बुलुर गेलेनायाव एक्सपार्ट गथ'फोर दङ नाथाय जों बिथांमोनखौ चान्स होआखैमोन। दा दिनै बिथांमोना गामिनिफ्राय फैनानै गेलेफैदों आरो माखासे बे बुलुर गेलेनायनि बे नियम कानुन बेखौबो बिथांमोना सुंदरै दिनै बुजिनो हादों आरो आं आसा खालामदों बे बुलुर गेलेनायनि दारै जोंनि समाजा आरो गावजों गाव अनलायनाय खौसेथि जे जाथि आरो धोरोमाव मोनसे भेदाभेद जे दंमोन बे भेदाभेद गासैबो समान अनलायनानै थानांगौ आरो बिदा फंबायनि बायदि जाथि जनजातिनि गेजेराव अनलायनायखौ लाखिनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म आरो आं आसा खालामदों जोंनि बे देंखो क्लाबनि बानजायनायाव आरो नार्जारि फार्मनि बे स्पन्सार खालामनायाव बे खेलाया जोबोरैनो मोजां जानानै थांनो हादों आरो बेवहायनो दिनै आलासि महरै जों मोननो हाबावदों जे जोंनि नैबे बनगाव ओनसोलाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघनिनो सासे सहप्रसारक दिलीप आर्जेलजी बिथाङा फैनानै आरोबाव जोंनि गेलेगिरिफोरनि गोसोखौ आरोबाव जौगाहोदों बा उत्साह होदों। बेनिखायनो आङो खावलायदों जे जोंनि बे ओनसोलनि गासैबो लाइमोनफ्रा गेलेनानैसो जोङो देहाखौ लाखिनो हायो। जाय गेलेनानै जुदि देहाखौ लाखिनो थाखाय जोंनो बे गेलेनायखौ नांगौ आरो बे गेलेनायानो जोंनि समाजखौ गोग्गो आरो देहाखौ गोख्रों खालामनायाव सहाय खालामो। बेबायदि गेलेनाय बादायलायनाय बहाबा खुंफुंनो नोंथाङा थांखि लादों? आं आसा खालामबावदों जोंनि बे जमदुवार सराइबिल ओनसोलाव दाब एरियायाव गामियारि ओनसोलाव हाबनानै आरोबाव खेलाखौ होबावनो थाखाय जोङो सेस्था खालामगोन आरो आं आसा खालामगोन बेबायदिनो लैहोर फैनानै जोंनि समाजनि गासैबो सेंग्रा सिख्ला लाइमोन गासैबो बे खेलाखौ जाहाथे नायनायाव सहाय सहजुगिता खालामो।